रामफलबिल दखरा एबसु आरो रामफलबिल फुटबल एसोसिएशन गोबाव समनिफ्रायनो कनकेसन नार्जारी बिथांनि मुङाव फुटबल मैच खुंबोदों आरो दिनैबो जोबोद गाजा गोमजायै खुंदों आरो बेबायदि दाब दाब जायगायाव जोंनि एबसुनि दखराफोर माखासे क्लाबफोर गोबां ससाइटिफ्रा लोगो नांनानै गुबुन गुबुन जायगायाव फुटबल बेबायदि जोलुर बादायलायनायखौ गोदो गोदायनिफ्रायनो खुंबोदों आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा गेलेनायनि बिथिङाव जथेस्थ' जौगानो हादों आरो दिनै स्पेशियली रामफलबिल दखरा एबसुखौ आं साबायखर बावो जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनजेननाय नेहाथारि आरो बर'नि सासे गेदेमा कनकेसन नार्जारी बिथांनि मुङाव जोलुर बादायलायनायखौ बोसोरफ्रोमबो खुंनानै बिथांखौ मोनसे मान होनाय जादों आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों आङो कनकेसन नार्जारी बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव अराय आलो गोजोनै थायो बिनि थाखाय अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों बिथांनि न'खरनिसिम आङो गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरदों आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों कनकेसन नार्जारी बिथांनो BTR लेभेलावनो मोनसे मान होनो थाखाय जोङो फैबाय थानाय समाव मोनसे थांखि लानाय जादों जे स्पर्ट्सनि मोनसे एक्सेलेन्ट एवार्ड जोङो 100 जन 100 गेलेगिरिफोरनो जोङो 1 लाख रां बान्था होनायनि हाबाफारि लादों आरो बेखौ जोङो कनकेसन नार्जारीनि मुङाव बे हाबाफारिखौ लानाय जागोन जाहाथे बिथांखौ जोङो मोनसे काउन्सिल लेभेलाव मोनसे मान होनो हायो आरो फैबाय थानाय समाव स्पर्ट्स बिथिंखौ जौगानो थाखाय BTR गभर्नमेन्टआ गोबां हाबाफारि लादों नाथाय बिनिख्रुइ बाखनायथावा जे बे सरकारि नङाबाबो रायजो राजायैनो गेलेनायनि बिथिङाव गोबां हाबाफारि बोसोरफ्रामबो लायो आरो बे हाबाफारिफोरखौ जोङो सरकारनिफ्राय एफा मदद होयो आरोबाव एसे मदद होबावनानै माखासे एकाडेमिफोर खुलिनानै जाहाथे जोंनि स्पर्ट्सखौ मोजाङै जौगाहोनो हायो बिनि थाखाय जों हाबा मावलांबाय थागोन खामानि मावनांगौ दङ दा गुबैयै आङो दिनै नैबे स्टेडियामखौ डेभेलप खालामनायखौल' फोसावग्रोदों बिनि उनाव जोंहा गारलाबाथा बसुमतारीनि मुङाव कनकेसन नार्जारीनि मुङाव आरो गोबां माखासे बेवहाय जोंहा गेदेमाफोर दङ बिथांमोननि मुङावबो माखासे फसंथान गायसननांगोन आरो ओनसोल हिसाबैबो डेभेलप खालामनायनि थाखाय माखासे हाबाफारि जों लागोन बेखौ ओनसोल जोंनिया दखरा एबसु बर' साहित्य सभा गोबां आफादफोर दङ बिथांमोनजों सावरायनानै इयुननि समाव जोङो हाबाफारिफोरखौ लांबाय थागोन रामफलबिल दखरा एबसु आरो रामफलबिल फुटबल एसोसिएशन गोबाव समनिफ्रायनो कनकेसन नार्जारी बिथांनि मुङाव फुटबल मैच खुंबोदों आरो दिनैबो जोबोद गाजा गोमजायै खुंदों आरो बेबायदि दाब दाब जायगायाव जोंनि एबसुनि दखराफोर माखासे क्लाबफोर गोबां ससाइटिफ्रा लोगो नांनानै गुबुन गुबुन जायगायाव फुटबल बेबायदि जोलुर बादायलायनायखौ गोदो गोदायनिफ्रायनो खुंबोदों आरो बेनि गेजेरजों जोंनि लाइमोनफ्रा गेलेनायनि बिथिङाव जथेस्थ' जौगानो हादों आरो दिनै स्पेशियली रामफलबिल दखरा एबसुखौ आं साबायखर बावो जे जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनजेननाय नेहाथारि आरो बर'नि सासे गेदेमा कनकेसन नार्जारी बिथांनि मुङाव जोलुर बादायलायनायखौ बोसोरफ्रोमबो खुंनानै बिथांखौ मोनसे मान होनाय जादों आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों आङो कनकेसन नार्जारी बिथांनि जिउ सोलेरा सोरगोआव अराय आलो गोजोनै थायो बिनि थाखाय अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबदों बिथांनि न'खरनिसिम आङो गोसो गोरबोनि सिबिनायखौ बावहरदों आरो दिनै बे हाबाफारिनि गेजेरजों कनकेसन नार्जारी बिथांनो BTR लेभेलावनो मोनसे मान होनो थाखाय जोङो फैबाय थानाय समाव मोनसे थांखि लानाय जादों जे स्पर्ट्सनि मोनसे एक्सेलेन्ट एवार्ड जोङो 100 जन 100 गेलेगिरिफोरनो जोङो 1 लाख रां बान्था होनायनि हाबाफारि लादों आरो बेखौ जोङो कनकेसन नार्जारीनि मुङाव बे हाबाफारिखौ लानाय जागोन जाहाथे बिथांखौ जोङो मोनसे काउन्सिल लेभेलाव मोनसे मान होनो हायो आरो फैबाय थानाय समाव स्पर्ट्स बिथिंखौ जौगानो थाखाय BTR गभर्नमेन्टआ गोबां हाबाफारि लादों नाथाय बिनिख्रुइ बाखनायथावा जे बे सरकारि नङाबाबो रायजो राजायैनो गेलेनायनि बिथिङाव गोबां हाबाफारि बोसोरफ्रामबो लायो आरो बे हाबाफारिफोरखौ जोङो सरकारनिफ्राय एफा मदद होयो आरोबाव एसे मदद होबावनानै माखासे एकाडेमिफोर खुलिनानै जाहाथे जोंनि स्पर्ट्सखौ मोजाङै जौगाहोनो हायो बिनि थाखाय जों हाबा मावलांबाय थागोन खामानि मावनांगौ दङ दा गुबैयै आङो दिनै नैबे स्टेडियामखौ डेभेलप खालामनायखौल' फोसावग्रोदों बिनि उनाव जोंहा गारलाबाथा बसुमतारीनि मुङाव कनकेसन नार्जारीनि मुङाव आरो गोबां माखासे बेवहाय जोंहा गेदेमाफोर दङ बिथांमोननि मुङावबो माखासे
फसंथान गायसननांगोन आरो ओनसोल हिसाबैबो डेभेलप खालामनायनि थाखाय माखासे हाबाफारि जों लागोन बेखौ ओनसोल जोंनिया दखरा एबसु बर' साहित्य सभा गोबां आफादफोर दङ बिथांमोनजों सावरायनानै इयुननि समाव जोङो हाबाफारिफोरखौ लांबाय थागोन।